गथै BTR ओनसोलाव आगोलनिफ्राय HTC handloom training centre, handloom training सेन्टारा 12टाल'मोन। बेखौ जोङो थांनाय इसि मिटिङाव पास खालामना लाबाय, 12थाजों जानाय नङा, 16था खालामनांगोन होननानै जोङो BTR ओनसोलाव 16था जायगायाव जोङो हेन्डलुम ट्रेनिं सेन्टारखौ गायसननो लाहार फाहार खालामदों। आरो बेखौ लानानैनो जोङो एबार फाइनान्सियेलि बाजेटआव जों बेखौ हमनाय जाखाजोब्बाय। गासै BTR आव टटेल 16था जासिगोन। बेयो मडेल एस्टिमेट जागोन। जोङो 50 लाखमोन, मथा मथि बे एसे ओरै ओरै जाहैबाय। दा बेयाव जोङो बेंटलाव HTC handloom training centre गोनांथार हिसाबै दिनै बे बेंटलाव दिनै बेखेवबाय। नैबे न'आ माने हेन्दलुमनि न'आ बिराद गोबावनिफ्रायनो दङ, नाथाय बेयाव दानाय लुनाय जेबो सोलियामोन सिगां समाव, मानि थाखाय जादोंमोन? आं दानिसो सिगाङाव आं बुंखादों, खावलायखादों, बे स्पेसियेलि बे बेंटल एरिया बा जोंनि काजलगावनि साहा बे बेंटल एरियायाव माने जिथु हेन्दलुम ट्रेनिं सेन्टार दङ, बेखौ मोजाङै प्रसार जादोंना जायाखै आंहा सन्देह दं। आरो बे जायगानि मानसिफ्रा मोजाङै माने गनायनानै लादोंना लायाखै आंहा बेयाव सन्देह दं। मानोना बेयाव जोङो रानिं स्टुडेन्टफोर दं, जायफोर बे रानिं स्टुडेन्टफ्रा ट्रेनिं लानो फैनाया खम खम, बाहागो लानाया खम खम आं नुनो मोनदों। बेनिखायनो आं खावलायगोनसो बे ओनसोलनि मानसिफोरखौ, बेजोंबो जे इयुन दानो हायो, बेजोंबो जे भबिसत लामाया दङ, बेखौ बिथांमोना साननानै लानानै बे HTC handloom training सेन्टाराव फैनानै बाहागो लाफैब्ला गावनि रोंगौथिखौ गाव लानो हागोन। आरो एबार ओरैबायदि जाबावबाय जोंहा, जिहेथु सिगांनि दिनफ्राव गासिबो माने HTC आनो जा, HTI आनो जा, हेन्दलुम ट्रेनिं इनस्टिटिउटआनो जा, हेन्दलुम ट्रेनिं सेन्टारानो जा, गासिबो एसामिस मिडियामजों जायोमोन। जिहेथु बियो दा जोंहा ट्रेन्सफार मोनसे डिपार्टमेन्ट आरो जोंहा डाइरेक्टराबो मोनसे दंखायो, बेखायनो एबार जों एसे मिटिङाव पास खालामनानै लाबाय जे गासिबो बर' मिडियामजोंनो फरायनो हासिगोन, बर' मिडियामजोंनो लिरनो हासिगोन, बर' मिडियामजों ट्रेनिं होनानै बे साख्रि लानो हासिगोन आरो गावबो इन्डास्ट्रि बसायनानै लानो हासिगोन। बे बुस्थुखौ जों दिनै रोखायै बुंनो हाबाय। मा मा हारिनि बेयाव दानाय लुनाय बेयाव? बेयाव जाथिय ट्रेडिसनेल, जोंनि आगोलनि ट्रेडिसनेल जिथु हेन्दलुम, हेन्दलुमा बेयाव गासिबो जायगा मोनगोन। बेयाव पावारलुमनि खोथा गैया, बेयाव पावारलुमनि खोथा गैया। जोङो हेन्दलुमखौ जायगा होदों। आरो दिनैहाय दिनै जोङो स्वनिर्भर नारि, स्वनिर्भर नारियाव गतै आसामावनो चिरां जिल्लाया 1 नाम्बार। चिरां जिल्लाया बांसिनै साबसिनै जि साप्लाय हरनो हादों हेन्दलुमनि बुस्थुखौ, बेखायनो चिराङा दिनै गौरब। आरो बेजों लोगोसे सारा आसामावनो इडुकेसन डिपार्टमेन्टआवबो चिराङा 1 नाम्बार। आरो मोनसेबाव JJM, सारा भारतावनो JJMनि स्किमा साबसिनै सोलिदों होनबा चिरां जिल्लायाव दिनै मोनथाम बागै मोनथाम माबायाव सेक्टराव जोङो चिराङा 1 नाम्बाराव थांगासिनो दं। बेखायनो जोङो चिराङाव दिनै गोजोन लाबोबाय, गोजोन फैबाय। बे बुस्थुआ जोंनि सिगाङाव प्रमाना ओंखारबाय रोखा रोखायै। आखाइजों दानायनि अनगायैबो टेकनिकेल मेसिनफोरजों बानायनाय जागोन नामा बेयाव? ना, बेयावथ' जोङो जों जिहेथु एसे एडभान्स जानांगौ, दानि टेक्न'लजिया एसे एडभान्स जानांगौ, बेनिखायनो जों बेयाव जेकार्ड होनाय जादों। जेकार्डजों जाय दायोब्ला एसे एडभान्स जायो, साबसिनबो जायो, फिनिसिंआबो मोजांसिन जायो। बेखायनो जों जेकार्डनि बेब'स्था खालामनाय जादों। बेयाव खिन्थु पावार लुमनि जेबो बुस्थु गैया। आरो जोङो जिहेथु बाहेरा देशनिफ्राय जेनेबा बेंगलनिफ्रायनो बा गुबुन हादोरनिफ्रायनो जा दिनै जोंनि जायगायाव माने पावार लुमनि माखासे बुस्थुखौ साप्लाय होनो नागिरदोंमोन, जों बेखौ अलरेडि बन्द' खालामदों। डिसिफोरनो जा डाइरेक्सन होखानाय दङ अलरेडि, बिसोरो माने माजे माजे चेकआप खालामो। जोंनि समाजाव दानाय लुनाया जोबलांनो थांगासिनो दं माखासे कालसारा, बेफोरनि थाखाय मा राहा लागोन? ना, बेखायनो जोङो माजे माजे जोङो एवारनेसखौ अलरेडि लागासिनो दं, एवारनेसखौ लागासिनो दं। आरो एवारनेसा बिराद प्रयजन। जों जुदि जोंनि आखाइजों दानाय बुस्थुखौ जुदि जों कमार्सियेल मेथडआव जुदि खामानि मावाब्ला जों खिन्थु साक्सेस जानो हाया। गावनि थाखायल' गामसा नांगौ, गावनि थाखायल' दख'ना नांगौ होननानै दायोब्ला बेजों खिन्थु जानाय नङा। बेखौ जोङो माने बेबसाय भित्तियाव कमार्सियेल मेथडआव जों खामानिखौ मावनानै लानांगोन, अब्लानो जोङो सारा माने ओनसोलाव जों साप्लाय होनो हागोन। दिनैहाय स्पेसियेलि जों बांलादेशखौ बुंनांगोन। बांलादेशआ दिनैहाय माने सारा प्रिथिबियावनो मोनसे मोजां जायगा लाना थांदों। रेडिमेड गार्मेन्टस, बिसोरो ओरैबायदि माने जि बान दिहुनो, दा बांलादेशआ बिराद गोजौ थाखोआव फैबाय। गथिखे जोंनि एरियायावबो मानो हाया? जोंनि एरियायावबो मानो हाया? जों बेखायनो बुंदों, जोंनि एरियायावबो जोङो बांलादेशनि बायदि आरो बिसोरनिफ्राय साबसिन साबसिन बुस्थु दानानै जों गुबुनफोरनो साप्लाय होनो हाब्लानो बे साक्सेस जागोन। Thank you sir.